नसन क्लासेसनि चेनेलाव दिनै नोंसोरखौ आं बयखौबो बरायबाय। दिनै जों सानखान्थि आयदानि खोन्दो 2 बिदाब गोबां राशिखौ फरायगोन। बिदाब गोबां राशिखौ फरायनायनि सिगां जोङो बेनि बिदाब, दिदोम एबा सोलायस्लु बेफोरो मा बेखौ एसे बुजिनानै लाफिनग्रोनि। जों बेफोरखौ गासिबो थाखो 9आव मोनखाबाय मोननाया, होमब्लाबो जों बुजिनानै लाफिननि। बिदाबखौ इंराजियाव टार्म्स होननानै बुंनाय जायो। 2x आ मोनसे टार्म, 4y² आ मोनसे टार्म, z³ आबो मोनसे टार्म। थारमाने बिसोर गासिबो मोनथामबो मा मोनसेल' बिदाब थानाय बांबिदाब। जुदि 2x + 2 बेबो मोनसे बांबिदाबानो, बेयाव खिन्थु मोनबेसे बिदाब दङ? मोननै बिदाब दं। बे जाबाय मोननै बिदाब गोनां बांबिदाब। आरो मोनथाम बिदाब गोनां बांबिदाब थानो हागौ। 2x² जेनेबा कलमा 2x² + x जेनेबा 3 बाव मोनबेसे दं? मोनथाम बिदाब दङ जोंना ना। बिदिखौ मा होनो? मोनथाम बिदाब गोनां बांबिदाब। इरेजार बुजिबाय बेखौ? दाना बिदाबखौहाय, दाना बे बिदाबावनो जोंना खोन्दो थाबावो। मा होनो? मोनसेया दिदोम खोन्दो, सानजाब, सोलायस्लु खोन्दो। दिदोम खोन्दोआ मा? जिखुनु अनजिमाफोरानो बेफोरो दिदोम खोन्दो। माने बेफोर नैया नैयैनो थाबाय थागोन जेब्लायबो। बिनि माना माब्लाबाबो सोलाया। ओंखायनो बेखौ दिदोम खोन्दो होननानै बुंनाय जायो। नैबेहाय मा? 4 आ मोनसे दिदोम खोन्दो। नैबे बिदाबाव 4 आ मोनसे दिदोम खोन्दो। खिन्थु बिनि बे नैखौ जोङो, नैबे नैखौ जों दिदोम खोन्दो होननानै दालालै, खिन्थु बे जोंनि जौगा मानसो दे, बेखौ उनाव फरायगोन जोङो ना। बेखौ सुपारस्क्रिप्ट ना, बे गोजौआवसो लिरदेरनाय, बेखौ दिदोम खोन्दो होननानै दा सान। दिदोम खोन्दोआ मा? जोंना नैबेहाय जेरै अनजिमाफोरा बै माबाजों थाफादेरनाय ना, सोलायस्लुजों थाफादेरनाय, बेफोरखौ दिदोम खोन्दो। गासिबो थारमाने गासिबो अनजिमाफोरानो दिदोम खोन्दोजोब दे। जेरै जोङो चेप्टार 1 आव मा फरायामोनलाय? रेसनेल नाम्बार ना, रानजोबथा अनजिमा। गासिबो रानजोबथा अनजिमायानो दिदोम खोन्दो। दानिया मा सोलायस्लु दंबावो दाना? सोलायस्लुआ मा जालायखो दाना? बे सोलायस्लुआ जाहैबाय, जोङो इंराजि एलफाबेटखौ बाहायो। मिथिबाय? सानखान्थियाव जोङो इंराजि एलफाबेट, बांसिन जों माखौ बाहायो? जेरै ए खौ बाहायो, बि, सि, एक्स, वाइ, जेड, पि, किउ, आर बेफोर इंराजि हांखोफोरखौ जों सानखान्थियाव बांसिन बाहायबाय थानाय मोनगोन आरोना। बेफोरखौनो जोङो मा? सोलायस्लु होननानै बुंनाय जायो। एखमबा डि फोरबो बाहायनाय मोननो हागौ। ए बि सि डि इ एफ जि एइस आइ जे के एल एम बेफोरखौ बाहायनो हागौ। खिन्थु बांसिन माखौ बाहायो? ए बि सि, एक्स वाइ जेड, पि किउ आर बेफोरखौ बाहायो दे। दाना बेखौ सोलायस्लु होननानै मानो बुंनाय जायो सानखान्थियावलाय? बेथ' मोनसे हांखोसो बेफोरो ना, इंलिस एलफाबेटसो बिसोरखौ मानो सोलायस्लु होननानै बुंनाय जायो? सोलायस्लु होनो मानोना बेनाबो अनजिमा मान दङ। जों जुदि बेखौ एखमबा सल्भ खालामनायाव बाहायोब्ला, एखमबा मा मोननो हागौ? लाथिख' जानो हागौ, एखमबा 1 जानो हागौ, एखमबा 2 जानो हागौ। बेनि अनजिमा माना मा? सोलायबाय थानो हागौ जेब्लायबो। जेरै बेवहाय जुदि जोङो मोनसे 2x खौहाय मोनसे इकुवेसनजों जुदि सल्भ खालामोब्ला, इकुवेसन लानानै 2x = 2 लायोबा मा जायो? x आ बेवहाय x नि माना 1 जागोन, नंगौना? आरो जेनेबा 2x = 4 जेनेबा लाबाय,
होमबा बहाय x नि माना बेसेबां जालायखो 2 बुजिबाय होमब्ला जों बां बिदाबाव मा दङ जोंना बिदाबखौ बुजिना लानांगोन बां बिदाबनि थाखाय बेनाव दिदोम बिदाबा माखौ बुङो आरो सोलायस्लु माखौ बुङो बेखौ बुजिनानै लानांगौ ना बेखौ हयथ' नोंसोर बुजिजोबबाय आं बुजायनायाव दा बुजियाखैबा आरोबाव खेबसे रिवाइन्ड खालामनानै नायफिनबानो जाबाय दाना नेक्स्टआव जोंना दं बिदाब गोबां राशिनि डिग्री दहाय होनदोंमोन आं जौगामान एबा पावार एबार बेखौहाय मोजां नायफिनदो नैबावहाय सोलायस्लुनि पावारा मा सोलायस्लुआ मा जोंना बहाय सोलायस्लुआ बहाय x नंगौ नङा बेनाव जेबो पावार माने गोजौआव जेबो लिरदेरनाय गैयाना थारमाने बेना पावारा से नैबे नालाय बेना मोननै सोलायस्लु दं मोनसेया y स्क्वायर मोनसेया y नंगौना खिन्थु बेना सोलायस्लुआ y आनो पावारा मोननै आरोना मोनसेना 2 मोनसेना गैया थारमाने मोनसेना जेबो गैया माने से आरोना नैबे नालाय नैबे बां बिदाब ना बेना x किउब दङ x स्क्वायर दङ x बो दंना मिथिबाय x स्क्वायर x ना होमब्ला नैबे बां बिदाबनि देरसिन पावारा मा जाखो जोंना सेयानो नंगौ नङा ओंखायनो बेखौ जोङो हांखोआरि बिदाब गोबां होननानै बुङो थारमाने जाय बिदाब गोबां राशिनि डिग्रीया से बेखौ हांखोआरि बिदाब गोबां होननानै बुंनाय जायो आरो बिनि पावारालाय बिनि y नि पावारा देरसिना अबे नैया अभियासलि ना नैयानो देरसिन नङा ओंखायनो बेखौ मा होनो जोङो जे जौगानाय बिदाब गोबां होननानै बुङो नैबे नालाय नैबे बे बां बिदाब ना 3 नंगौ नङा जुदि डिग्रीया बेना होमबा बेना 3आनो देरसिन जौगामान नालाय ओंखायनो बेखौहाय घनक बिदाब गोबां होननानै बुंनाय जायो बेयाव बेल'नो जों मा बुजिनांगौ डिग्री माने बे सोलायस्लुनि देरसिन डिग्रीखौनो सरि देरसिन जौगामानखौनो मा होननाय जायो डिग्री होननानै बुंनाय जायो बिनि डेफिनेसनखौ नोंसोरो फरायनानै लाबानो जाबाय जुदि पि एक्स थारमाने नैबे मोनसे पि एक्स हमना लाबाय पलिनमियेल एक्स दे माने बेना मा पि एक्सआ एक्सआव थानाय मोनसे बिदाब गोबां राशि एक्सआव थानाय माने नैबे एक्सआ मोनसे भेरिएबल आरोना माने एक्सखौ लादों इंलिस हांखो एक्सखौ लादों नैबे पि वाइ लालै बेखौ बै पि एक्स नैबे पि वाइ ना बेनिखौ वाइ खौ लादों नालाय नैबे पि वाइ नैबे एक्स खौ लादों नालाय बे पि एक्स दा पि एक्स दा डिग्रीखौ बुजिबाय जानो हागौ दा बुजियाखैबा दा कमेन्टआवहाय सोंबानो जाबाय नङाबा वाट्सएपावहाय सोंहरबानो जाबाय नोंसोरो आंनाव नेक्स्ट थांनोसै जोङो जों बिदाब गोबांखौहाय बुहुमसुआवहाय एबा ग्राफआव बोरै दिन्थिगोन आरोना नै बेवहाय नोंसोरथ' ग्राफखौ आखिखांबायना दे जों सिगां ग्राफखौनो आखिनानै लाग्रोसै दे बेवहाय जोंना मा दं पि एक्सआ मोनसे बिदाब गोबां एक्स सोलायस्लुनि मोनसे बिदाब गोबां नंगौ ना 2x + 3 भेलुखौ जोङो होनानै लाखाबाय जेन'बा x नि भेलुआ -2 आलदाबो होदेरजायो जेबो नङा आलदा लिरदेरनोबा लिरदेर मानो लाथिख'खौ लायाखै मानो नैखौ लादों बिदि साननो हागौना मानसिफ्रा जेनेबा लाथिख'खौनो लाबाय जों हो x नि जायगायाव जुदि लाथिख' लायोबा होमबा जोंनि बे पि एक्सआ बेसेबां जागोन x नि जायगायाव लाथिख' लायोबा पुट खालामनानै लाय नै x माने 2 सानजाब x ना दाजाब 3 दंना गैया 2 सानजाब लाथिख' बेसेबां जायो लाथिख' दाजाब 3 होमबा जोंना बेसेबां मोनखो पि एक्सआ x नि मानाव जुदि लाथिख' बसायोबा जों पि एक्स खौ 3 मोनबाय थारमाने y आ पि एक्स खौ जों नैबे y हमनानै लाथ'बाय ग्राफआव x आरो y ल' ना जोंना नैबे x एक्सिस होनो नैबेखौ y एक्सिस होनो ना x आरो y ओंखायनो जेनेबा पि एक्स खौ जोङो y हमनानै लाथ'बाय दे होमबा जुदि x आ लाथिख'बा x आ लाथिख' बहाय दं नैबे ना x आ लाथिख' y आ 3 बेलाय माथो y आ 3 नैबे मोनसे पइन्ट मोनबाय जोंना ना खलमा नाङा नामा बेलाय नाङो नैबे मोनसे पइन्ट दा आरो दानिया सेखौ लानो नामा सेखौ लायोब्ला
सेखौ नङा जों नैबे लानायखौनो लानोसै दे बेयाव लिरखानाय दंनायखौहाय -2 जेनेबा x आ -2 x आ -2 बाबो x नैबे p x नि जायगायाव जुदि -2 बसायोबा मा जायो 2 सानजाब -2 2 सानजाब -2 दाजाब 3 होमबा बेसेबां जायो 2 सानजाब द'आव बसायदों ओमफ्राय दे -4 दाजाब 3 होमबा बेसेबां जायो -4 दाजाब 3 दै -4 दाजाब 3 -6 थारमाने x खौ -2 लायोब्ला px आ -1 जायो होमबा जों ग्राफआव नागिरदोलाय x आ -2 x आ -2 x आ -2 आ नैबाव ना x आ -2 y आ -1 y आ -1 होनबा नैबे मोनसे पइन्ट जालायबाय ना मोननै पइन्टजोंनो जों आखिनो हाखायो होमबाबो मोनसेखौ लाबावनोसै जेनेबा दानिया x खौ जोङो 2 लालायबाय x खौ 2 लायोबा मा जायो 2 सानजाब 2 दाजाब 3 बेसेबां जायो 4 दाजाब 3 ना 4 दाजाब 3 7 x आ माबायोब्ला 2 लायोब्ला y आ बेसेबां जायो 7 जायो नंगौना होमबा x आ नैबे मोनसे पइन्ट नंगौना x आ 2 ब्ला x आ 2 ब्ला y आ 7 नंगौना नङा बे मोनथाम पइन्टखौ जुदि जों जइन खालामो मोनोना जों सिदा लाइन मोनो नै बेयावथ' सिदा नैबे आखिनाय दंखायोमोन दै बे आखिनायखौ नोंसोर नायबाय मोनसे स्ट्रेट लाइन मोनो दे माने सिदा लाइन जाबाय थारमाने जोङो हांखोआरि बिदाब गोबांखौ जुदि ग्राफआव दिन्थियोब्ला मा मोनो जोङो मोनसे स्ट्रेट लाइन मोनो दाना लाथिख' होननाय माने मा जायो थारमाने बे बिदाब गोबांखौ जोङो लाथिख'जों समान खालामोब्ला x आव मा भेलु मोनो बेखौनो बे बिदाब गोबांनि लाथिख' होननानै बुंनाय जेनेबा बेखौ मोनसे इकुवेसन बानायबाय दै इकुवेसन बानायनानै माजों समान खालामखो जोङो लाथिख'जों समान खालामबाय लाथिख'जों समान खालामबा सल्भ खालामबा मा जायो 2x = 3 आ हरै थांबा -3 x बे 2 खौ होलांबा -3/2 x नि माना मा मोनखो -3/2 थारमाने नैबे माबानि लाथिख'आ बे बां बिदाबनि लाथिख'आ -3/2 माने जोंनि बे स्ट्रेट लाइना नैबे सिदा लाइना x आव अबेहाय नांदों x नि माबेहाय नांदों x नि नैबे x नि -3/2 आव नांदों मिथिबाय होमबा मोनबेसे लाथिख' दं बेना मोनसे x आव मोनसे खेबसेल' नांगोन नालाय बेना मोनसेल' लाथिख' दंलै गोसोआव ला बेखौ दे होमबा लाथिख' बानायोबा जोंना बेसेबां मोनखो बेहाय -3/2 बुजिबाय दानिया जौगानाय बिदाब गोबां माने देरसिन पावारा एबा जौगामाना मा 2 नंगौ ना बेयाव देरसिन पावारा जों डाइरेक्ट ग्राफ बानायनोसै जेन'बा जोंना मोनसे px आ मोनसे मा जौगानाय बिदाब गोबां जुदि x नि मानखौ जों -से आव लानायसै x नि मानखौ -से आव लायोब्ला जोङो px खौ मा मोनो -1 स्क्वायर -3 into -1 -4 equal to -1 नि स्क्वायर बेसेबां जायो 1 ना -3 into -3 into -1 बेसेबां जायो +3 जायोना प्लस -4 दंबावो नंगौना इकुवेल टु बेसेबां जायो 1 + 3 4 4 -4 0 जायो थारमाने नैबेवहाय जोंना y नि माना लाथिख' जायो दा से लायोब्लालाय x नि मानखौ से लायोब्ला सल्भ खालामदो नोंसोर खातायाव सल्भ खालामदो बेखौहाय आं खगायैनो खालामसै आं लिरला 1 लायोब्ला 1 स्क्वायर -3 into 1 3 1 -3 -4 1 -3 -4 -7 -7 plus 1 -6 मोनो थारमाने नंगौना 2 लायोब्ला बानायना होफिनसै आं दे 2 स्क्वायर -3 into 2 -4 2 square 4 -6 -4 ना +4 -4 cancel 2 लाबाबो -6
2 लाबाबो -6 मोनबाय 1 लाबा -6 जायो ना जाया र' 1 लाबा नायफिननोसै 1 स्क्वायर minus 3 into 1 minus 4 equal to 1 minus 3 नंगौथ' -4 जों -7 plus 1 जाबाय दे 3 ला 1 लाबाबो -6 4 लाबालाय दाना 4 लायोब्ला 4 स्क्वायर x नि जायगायाव जे गासिबो दे x नि जायगायाव बसायनानै ला जोंना -3 into 4 minus 4 बेसेबां जायो 4 स्क्वायर बेसेबां 16 minus 12 minus 4 होमबा -12 minus 4 बेसेबां -16 0 जायो थारमाने होमब्ला जों बे पइन्टफोरखौ गासिबो ग्राफआव दिन्थियोब्ला x खौ -1 y आ 0 दै y आ 0 बा x आ -1 x आ -1 नैबे पइन्टआ ना मोनसे पइन्ट x आ 1 ब्ला x आ नैबे 1 ब्ला y आ बेसेबांनो y आ -6 ना y आ -6 y आ -6 आ नैबे मोनसे पइन्ट नैलाय x आ 2 आ y आ नैबे पइन्टआ ना बे पइन्टफोरखौ जों जुदि जोबोब्ला ना जइन खालामजोबोब्ला एबा फोनांजाबजोबोब्ला मा मोनगोन जों आखिनायाव पेराबोला मोनगोन आरो नैबे साइडआव आखिनानै होनोसै आं र' ना होमबा जोङो बिदि जौगानाय बिदाब गोबांखौ आखिब्लाथाय जों जेब्लायबो नैबायदि सावगारि मोनगोन दै बेखौ इंराजियाव फार्स्टआव मा जायो एकदम गाहाय जाबोनोसै बिनि उनाव आर दावखोफिनसै मिथिबाय दा ओरै पेराबला बेखौ इंराजियाव पेराबला होननानै बुंनाय जायो जौगानाय बिदाबनि दाना लाथिख' बरनसै दै पेराबला नायलाय बे पेराबलाया x आव बहाय नांदों -1 आव नांदों मोनसेया नुखादोंना 4 आव नांदों होमब्ला जों लाथिख'खौ दिहुनोब्ला नायदो मिडल टार्म स्प्लिट x स्क्वायर -3x -4 ना मिडल टार्म स्प्लिट खालामबा मा मोनो जोङो x स्क्वायर सानजाबबा मा मोननांगौ -4 दाजाबब्ला -3 मा दं सानजाबबा -4 आच्छा -4 plus 1 ना होमबा बेखौ स्प्लिट खालामबा -4x आरो बे मिडल टार्म स्प्लिटखौ रोङाब्ला नोंसोरो र' थाखो 9 नि भिडिअ बानायगोन आं बेखौसो नायफिननांगोन नोंसोरो ना आच्छा एसे माबा खालामफिन बेखौ x स्क्वायर प्लास x नि खाथियाव दोन बेखौ -4x -4 दा इकुवेल टु माखौ मोनसे मोननै गेजेराव एखेया x ना x plus 1 नैबेसोर मोननै गेजेराव मा एखे -4 दै नैबे -4 आ एखे ना मा आग्लायखो बहाय x आग्लायबाय बहाय प्लास 1 आग्लायगोन नंगौ नङा इकुवेल टु होमबा बे ब्रेकेटनि मोनसे लादो x plus 1 ओमफ्राय x -4 दा होमबा बेखौ लाथिख' दिहुनोब्ला जों मारै नैबाव बानायनोसै आं दै x plus 1 equal to 0 लाथिख' ना लाथिख' बरनबा बिदिनो ना x equal to बेसेबां मोनो 1 खौ होलांबा -1 आरो मोनसेया मा x -4 equal to 0 x नि माना बेसेबां जायो 4 नायलाय नों x नि माना 4 मोनसे x नि माना -1 होमब्ला जोंना मोननै मा दं बेना लाथिख' दं -1 आरो 4 ओंखायनो जोंनि बे जे दासो ग्राफ आखिदोंना बियो x आव बहायबा नाङो मोनसेया -1 x नि नैलाय x आव -1 आव नाङो आरो मोनसेया 4 आव नाङो मोनब्रै दं बेना मोननै लाथिख' दं दे बुजिबाय बेबादिनो किउबिक माने घनक बिदाब गोबांखौ बानायोब्ला जों सल्भ खालामोबा नैबे गोरलैथार माबाया ना होमब्ला बानायनोसै नै x आव जुदि जोङो -2 बसायोब्ला बा -2 किउब -2 नि घनक किउब -4 into -2 बेसेबां जायो -2 नि किउबआ -8 sorry -8 -4 into -2 बेसेबां जायो +8 -8 plus 8 बेसेबां जायो 0 दै होमबा -2 लायोबा जोंना बेहाय 0 सो मोनो y नि मानखौ
दानिया x को -1 लायोबा -1 नि क्यूब -4 into -1 बेसेबां जायो -1 नि क्यूबा बेसेबां जायो -1 नि क्यूबा -1 plus 4 बेसेबां +3 होमबा y नि मानखौ +3 0 लायोबा बेनो 0 -0 0 आनो 0 जागोन दा 1 लायोब्ला 1 क्यूब -4 -3 जागोन 2 लायोब्ला 2 क्यूब माने 4 8 8 -8 0 2 लायोबाबो 0 मोनो अब्ला जों बेखौ जुदि ग्राफआव आखिब्ला नायलाय मोनफा मोनफा पइन्ट नालाय -2 आरो 0 x आ -2 बा नैबे पइन्टआ मोनसे ओमफ्राय x आ जुदि -1 बा नैबे मोनसे पइन्ट दा आरो बेबो नैलाय बे गासिबो जों बानायजोब्बाय दे पइन्टआ नायखा मोजाङै नायनानै लादो आखिब्ला मा जागोन जोंना मोननै दबनाय मोननै पेराबोला मोनगोन जों ना जेरै थारमाने घनकनि माबा आखिब्ला माबोरै मोनगोन जोङो नै बेबादि सावगारि मोनथिबाय बेना लाथिख'आ मोनबेसे दं होनबा लाथिख' माने जुदि बे जोंनि दासो ग्राफ आखिनाया x आव नांजाबनायफोरा आरो x नि भेलुफोरानो बिनि लाथिख' जोब गासिबो मोनथिबाय x नि भेलुआ ना फार्स्टनिया x नि जोबना सेथिना औ मोनबेसेयाव नांदों बेयो मोनसे मोननै मोनथामाव नांदों x नि बे x एक्सिस जोङो ना ओंखायनो बेना मोनथाम मा दङ लाथिख' दं दे बुजिबाय लाथिख'खौथ' आं खोन्थाखांखाबाय दे जोंना मोनसे नंगुबै अनजिमा k खौ मोनसे बिदाब गोबां px नि लाथिख' होननानै बुंनाय जायो जुदि pk थारमाने जुदि बहाय जुदि अनजिमाखौ जुदि बसायनानै जोङो x नि माबायाव मानाव x आव जुदि बहाय दहाय मोनखादोंमोन ना मोनसेया -1 मोनसेया 4 मोन ना बसायनानै लानाय x नि जायगायावहाय -1 खौ बसायलाय -1 स्क्वायर -3 into -1 -4 बेसेबां जायो -1 स्क्वायरआ 1 बे खालामबा +3 बे -4 होमबा बेसेबां जाखो -1 खौ बसायोब्ला होमब्ला मा नैबे -1आ नैबे बांबिदाबनि लाथिख' 4 खौ बसायनानै नायदो नोंसोरो हारसिङै दे 4 खौहाय 4 खौ बसायनानै लाथिख' मोनो ना मोना बाव 4 x नि जायगायाव 4 बसायदो ओमफ्राय सल्भ खालामदो लाथिख' मोनो जुदि लाथिख' मोनोब्ला बियो 4आबो बे बांबिदाबनि लाथिख' मोनथिबाय बेना डिग्रिया 2 खायनो बेना मोननै मा दङ लाथिख' दङ डिग्रिया 3 ब्ला मोनथाम लाथिख' थागोन दे दाना मिनिङा मा जों दहायथ' फरायखाबाय बे बुहुमसुआरि ओंथिया मा बेखौ बुजिदो दाना थारमाने जुदि मोनसे बुहुमसुआरि थारमाने बे ग्राफआव आखियोब्ला ग्राफआव आखिनानै जुदि बेना x एक्सिस आवहाय बियो ग्राफआ जों आखिनाय ग्राफआ खेबनै नाङो होनब्लाथाय बेखौ मोनबेसे लाथिख' दं बेना मोननै लाथिख' दं ना एक्सिसआव मोनसे नैबे मोनसे खेबनै माबादोंना दानस'दों ओंखायनो बेना मोननै लाथिख' दं नैबेनाबो मोनबेसे लाथिख' दं मोनसे मोननै लाथिख' दं नंगौना मोननै x एक्सिसआवहाय नैबे बुहुमसुआरि सावगारिया खेबनै दानस'दों नालाय ओंखायनो बेना मोननै लाथिख' दं दे दाना नैबेनालाय बे पेराबलालै पेराबलाब्ला माबे बांबिदाबनि मोनलाय जौगानाय बांबिदाबनि सावगारि बे दे ग्राफ सरि होमब्ला बे मोनबेसेयाव नांदों x एक्सिसआवहाय खेबसेल' दानस'दोंना ओंखायनो बेना मोनसेल' लाथिख' दं दे नैबेनालाय बेनाबो मोनसेल' लाथिख' दं दे मोनसेल' x एक्सिसआव खेबसेल' दानस'दों नालाय नैबेनालाय x एक्सिसआव खेबबेसे दानस'दों खेबसेबो दानस'वाखै एक्सिसआव खेबसेबो दानस'वाखै माने बेना लाथिख'आनो मोनसेबो गैया बेना नैबेबो मोनसेबो लाथिख' गैया x एक्सिसआव दानस'ब्लासो खेबसे दानस'योब्ला मोनसे लाथिख' थायो जुदि खेबनै दानस'योब्ला मोननै लाथिख' थायो खेबथाम दानस'योब्ला मोनथाम खेबसे खेबनै खेबथाम दानस'योबा मोनथाम लाथिख' थागोन बेबादिनो दानिया नैबिसोरखौ नोंसोर हारसिङै बानायनानै नायबानो जाबाय बेना मोनबेसे लाथिख' दं नैबेना मोनबेसे दं बेना मोनबेसे दं आंनो कमेन्टआवहाय खोन्था दे कमेन्टआव वाट्सएपआवहाय स्क्रिनशट खालामनानै हर बेफोरखौहाय नेक्स्ट आरो नैबेखौबो हारसिं बानाय नोंसोरो बेना मोनबेसे दं मोनबेसे लाथिख' दं एसेनोसै दिनैनि
क्लासा नेक्स्ट क्लासावहाय 2.2 खौहाय खोन्थागोन आं 2.2 नि बे 2.1 निया जोब्बाय दे एसेनोसै थेंक इउ